এই যে মামাবি জন্ডিসটা বাংলায় সুকৃতি थायो आरो दारि गोनां जाथि थायो आरो बिनिफ्राय माबा दायना सुकि जाथि थायो बहुत जाथि सुकि थायो आरो बेफोरखौ बुंना लाखिना बहुत सुकि थायोथ' फिसा बुंगा बाबा बिबार सुकि सुकि थायो दा बियो सुकि बुस्थुआ बहुत फलमल बुस्थु जायो आरो फलमल बुस्थुखौ जानानै बि थांना थायो बे फलमल बुस्थुखौ जायाबा बे थांना थानाय आदारानो गैखाया बिनिफ्राय आरो दायना सुकिया जाबाय बे न' सिङाव थायो दै गथ' फिसाखाय दाउदै ख्रेब ख्रेब खालामबाय थायो बि साला सैताना बिराद सैतान बि जाथिया बिखौ नागिरना मोनबासो सारबासो थेगाफ्रागोन नङाबाथ' जाद्राया गथ'फिया बि बिराद देन्जार सुकि बि थांलायबाय दानिया आरो मोनसे एकदम बे फिथोबाव सोनाय बिखौ माबा जन्दिस जाबाथाय बि सुकिनि जाथिया जाबाय गुमु सुकियालाय गारि गोनां बिखौ जन्दिसाव होयो फिथोबाव सोनानै मानसिनि गानो नागिरना होयो बेखौ बिबो थांलायबाय आरो गासिबो दाउखि सिलिन्डारा सुख्रिखौबो बे दाउखि सिङाव डाइरेक्ट जबाय थायो आरो बि बाहायखायो बिखौ सोनायखौ जों नुखायो सोलायनायखौ नुखायो बिनिफ्राय नुबाबा जानाय बिखौ बि दाउखि सिलिन्डारा सुख्रिसो बियो होननानै बुङोरा बिखौ बिनिफ्राय आरो फिसा फिसा गोबोरथ' जानायबो सुखि थायो फिसा बेफोरखौबो सुखि होनना बुङो गथे सुखि जाथिया बहुद दङ आरो आं नामखौ मिथिजोबा खिन्थु सुखि होननायखौ आं मिथिगोना बि एक नम्बरावनो दायना सुखि बिनिफ्राय जोंनि होननाय गोमो सुखिया बिनिफ्राय दाउखि सिलिन्डार बि मोनथामखौ मिथिगोला बिनिफ्राय आरो बहुत फिसा बुस्थु सुखि थासोयो माबा माबि जानाय किबा किबि जानाय फुल जानाय बेफोर सुखिखौ मिथिजोबा आरो नामखौ दा आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि माबानायखौ दोनथ'नाय जाबाय जोबोद